लोगोफोर नोंथांमोना दसेनाव मोनसे पिक्चार होगोन आरो बे पिक्चाराथ' इन जेनेरेल पिक्चार नोंथांमोना सानगोन बेलाय मा आसरित दङ नाथाय बे पिक्चारा पाकिस्ताननि थाखाय मोनसे सोमावग्लुंनाय पिक्चार पाकिस्ताना बे पिक्चारखौ नुनायनि उनाव थोर थोर खमफैबाय जानांगौ दासिम बेयो मिडियायाव गुगोलनिफ्राय हमनानै गासैबो निउज मिडियानिफ्राय हमनानै पर्टेलनिफ्राय हमनानै गासैबो जेसेबां टाइपनि मिडिया दं पृथिबियाव बै मिडियायाव बे स्प्रेड जाबाय जानांगौ आरो बेयो पाकिस्ताननि थाखाय मोनसे गिलु बालु मेसेज लोगोफोर जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा माबायदि पाकिस्तानखौ सिगिदों बे पिक्चारनि थ्रुयै पाकिस्तानखौ माबायदि सिगिदों बेखौथ' नोंथांमोना आइडिया मोनखाबाय जानांगौ लोगोफोर मानोना बे पिक्चारा जोबोर मोनसे गिलु बालु पिक्चार पाकिस्ताननि थाखाय बेवहाय नरेन्द्र मदिया मोनसे बाथ्रा बुंदों नरेन्द्र मदिया आर्मिखौ फ्री हेन्ड हगारनानै होदों जि खालामो पाकिस्ताननि सायाव जाबादि जेरैबादि एक्सन लायो टेररिस्टफोरनि सायाव पाकिस्ताननि सायाव नङा लोगोफोर टेररिस्टफोरनि सायाव आरो टेररिस्टफोरखौ जायफोरा सापर्ट खालामदों बैसोरनि सायाव मा रोखोमै जेसेबां सिमायालागि जेसेबां गोजौआलागि थांनानै जाबादि फिननाय होनो हायो बेखौ होनो थाखाय माने हगारनानै होबाय आरो जि गोसो बेखौनो खालामनो हासिगोन आरो बेयो पाकिस्ताननि थाखाय जोबोर गाज्रि दिन होननानै आं बुंगोन आरो पाकिस्ताना थारैनो बेखौ खमफिदों साबाह शरीफा आरो आसिम मुनिर आर्मि जेनेरेला थारैनो गिदिं जानांगौ बेवहाय मा दं दसेनो नोंथांनो खिन्थागोन बेवहाय पीएम नरेन्द्र मदिनि न'आव माने पीएम हाउसआव मोनसे गिलु बालु मोनसे हाई लेभेल जोबोर हाई लेभेल मोनसे मिटिं जादों आरो बेवहाय सोर सोर मानसिया दङ बेखौ नोंथांमोना मिथिबानो गोमोहाबगोन डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह एयारफोर्सनि चीफ नेभिनि चीफ सीडीएस माने मायो सीडीएस आ जाबाय मोनथाम आर्मिनिबो हेड सीडीएस आरो बिनि अनगायैबो एनएसए अजित डभाल होनबाथ' नोंथांमोना मिथिखागौ गासैबो एटाकनि ब्लु प्रिन्टखौ बानायग्रा मानसियानो जाबाय एनएसए अजित डभाल इन्डियानि बियो माने प्राइम मिनिस्टारनि लेभेलाव अरायबो थायो बिथाङासो नोंथांमोना मिथिनो आद्रा गैया नेशनेल सिकिउरिटि एडभाइजार न आर्मि चिफआबो दङ आरो बै आर्मि एयारफोर्स आरो नेभि गासैनिबो सासे हेड थायोना सीडीएस चीफ अफ डिफेन्स स्टाफ ना बिथाङाबो बेवहाय दङ लोगोसे बेवनि सबसे इम्पर्टेन्ट बिथाङा जाहैबाय नरेन्द्र मदि बिथाङा मा बुंदों जे आर्मिया जि समाव जि गोसो जायो बेबादि बै जायफोरा बेबादि इनाय अत्याचार खालामदों बिसोरखौ पानिशमेन्ट होयो आरो बिसोरनि जायफोर दं आका लिडार हेडफोर दङ बे लिडारा जानांगौ बबेबा पाकिस्ताननि आर्मि जेनेरेलानो जा बा सोरबायानो जा बा सोरबा गेदेर मानसियानो जा सोरबा नेतायानो जा बेखौ माने गिलु बालु साननो हानाय गोहोनि बायजोआव जेन पानिशमेन्ट होयो बेनि थाखाय फ्री हेन्ड हगारनानै होबाय आरो बे फ्री हेन्डखौ हगारनानै होदों मदिया आर्मिनो फ्री हेन्ड उदां जिरै हायो जि गोसो जायो माबायदि हायो बेखौ खालामथारनांगौ आरो बिथाङा बुंदों जे सम टारगेट आरो समखौ थि खालामगोन सोर आर्मिया स' आर्मि जेनेरेलनि सायाव जोबोर गिदिर मोनसे बिबान फैबाय आर्मि जेनेरेला जि समाव हायो जि जाय टारगेटखौ खालामनांगौ एटाक खालामनांगौ बेखौ खालामगोन बिसोरो स' बेयो मा मेसेज लोगोफोर नरेन्द्र मदिया बे मिडियायाव नुनाय बादिब्ला फ्री हेन्ड हगारनानै होबाय डेट मिन्स बेयो माबायदि फ्री हेन्ड जागोन बेनि एटाकआ मा रोखोमनि जागोन बेथ' खोनानानैनो पाकिस्ताना थारैनो गिलु बालु मोनसे थासारियाव दं होननानै आं बुंगोन स' दानि समनि गासै बुहुमनि बे मोनसे गिलु बालु बे मोनसे पिक्चारा आरो बे पिक्चाराव जाय बाथ्राया ओंखारनानै फैदों बे बाथ्रायाथ' आमेरिका बा इउरपनि माखासे जायफोरा माने फाइभ पावार माने मा इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसनाव मोनबा हादर दं ना बे मोनबा हादरा मा एकदम पार्मानेन्ट भेट' पावार दं बिसोरनाव जानो हागौ बिसोरनि खोमासिमबो मेगनसिमबो बे सहैबाय जानांगौ आरो बे थारैनो बुहुमनि हादरफोरखौ माने साननो गोनां बाध्य खालामबाय जे मोननै हादरनि गेजेराव दावहा जामारसिगोन नामा बिदिब्ला स' लोगोफोर नोंथांमोना बे पिक्चारनिफ्राय जायखौ नोंथांमोना मिथियाखैमोन बेखौ आं नोंथांनो खिन्थाबाय बे बाङाय बांला बाथ्रा नङा मानोना बेवहाय गासैबो मेन जि जोंनि आर्मि सान्थ्रि बै सान्थ्रि गाहायफोरानो दंजोबो आर्मिनि सान्थ्रि गाहायनिबो सासे हेड जाय सान्थ्रि गाहाय बेबो बेवहाय दङ आरो लोगोसे बेवहाय डिफेन्स मिनिस्टार दङ बिनि अनगायैबो हम मिनिस्टारनि लोगोआवबो गुबुन जेरै एसएसबिनिफ्राय लानानै पेरामिलिटारि जिमान दङ बैसोरनि हेडजोंबो गोबां सावरायबाय मदियाबो बैसोरजों गोबां बाथ्रा सावरायबाय स' बे साननैसोआव नरेन्द्र मदिया ओरैबायदि माने माराथन मिटिं खालामगासिनो थादों जायफोर माने जोंनि रैखाथि ग्रुप बिसोरजों माने मिटिं खालामगासिनो थादों प्लेन पलिसि बानायगासिनो थादों आरो बे प्लेन पलिसिया पाकिस्ताननि थाखाय जोबोद दुखुनांथाव
बिसोर कन्फिडेन्ट गिदों थारैनो मा खालामगोन मदिया आरो बेखौ बिथाङा माने आइडिया होआखै आरो मोनसे माने मोस्लिद दिन्थिगासिनो थादों जोबोर गिलुबाल जानो हागौ माबा मोनसे रोखोमनि एटाक जानो हागौ आरो बे एटाकआ पाकिस्ताना साननो हानाय गोहोनि बायजोआव जागोन लोगोफोर बेखौनो फोरमायदों थारैनो बिदिब्ला नोंथाङा बे पिक्सारनि आसलि रुपखौ मिथिबाय टारगेट आरो समखौ थि खालामगोन सोर आर्मिया आरो जायफोर सुबुङा बेबायदि इन्डियायाव हाबफैनानै जोंनि भारतआव हाबफैनानै जोंनि नोगोरारिफोरखौ बेबायदि फोजोबस्रांदों बिसोरखौ रोदानिफ्राय फुनानै बे बुहुमनिफ्राय गारहरनांगोन बिनिखायनो टारगेटआथ' जोबोर गिदिर समा खम मदिया बेखौथ' बुंदों ना दिनै लेक्साराव माने समा सिमा गोनां नाथाय टारगेटआ जोबोर गिदिर नाथाय बेयो माबायदि सेन्टेन्स बेखौ पाकिस्तानासो बुजिगौ आरो बिदिब्ला फ्रेन्ड्स बे पिक्सारनि गुबै थांखिया मा बे पिक्सारा गासै बुहुमाव भाइरेल जानाया माबायदि बुहुमनि हादरफोरखौ सिगिग्लुंदों खारन मोननै निउक्लियार हादरा जुदि बेबायदि दावहा जायोबा मा जानो हागौ बेखौ बयबो गिखांदों मा बे मोननै हादरनि गेजेराव दावहा जामारसिगोन नामा बिदिब्ला एबा जायफोरा टेररिस्टनि आका बिसोरो गावखौ रैखा खालामनो थाखाय माबादि खालामदों दाथ' मिथिला बे पिक्सारखौ नुनायनि उनाव हाफिज सैयद बादि जुदि टेररिस्टफोरा जुदि लांदाङै दंबाथ' बिसोर बासायखानाय नङा बियो ओरैबायदि मोनसे टारगेटजों खामानि मावनो हागौ जेराव थाया मानो पातालाव थाया मानो नागिरनानैबाबो फोजोबस्रांगोन बे जाबाय मदिनि मोनसे टारगेट स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय दासिम आं नोंथांनो मोनसे आपडेट होबाय नाथाय दासिम बे पिक्सारा मा फोरमायदों पाकिस्ताननि थाखाय मा फोरमायदों बेखौ आं नोंथांनो खिन्थाबाय ओरैबायदि जानो हागौ बे साननैसोनि गेजेराव माबा मोनसे रिजाल्ट नुनो हागौ 22 एप्रिल खालि बे जाथाया जादोंमोन पेहेलगामनि एटाकआ जादोंमोन आरो 22 निफ्राय दिनै बेसेबां जाखो बै 7 डेजनि गेजेराव 6 डेजनि गेजेराव नाथाय जेबो दासिम रिजाल्ट नुनो मोनाखै बिनिखायनो गोबां मानसिया सानदों रिजाल्टआ दाबो मानो फैयाखै मानो मदिया बेबायदि बुंनानै दिनैसिम माने एक्सन लायाखै पाकिस्ताननि सायाव मात्र बै सिन्धु दैमानि जि ट्रिटि दंमोन सिन्धु जलसन्धि बे सिन्धु जलसन्धिखौल'सो सेफायनानै बिनि उनावथ' जेबो एक्सनखौनो लानाय दासिम नुवाखै बिनिखायनो गोबां कुइसन जादों मा नरेन्द्र मदि बिथाङा थारैनो पाकिस्ताननि सायाव एक्सन लामारगोन ना बिदिब्ला नाथाय एक्सनाथ' लागोन जाबायदि एनआइएनि जासाव सासे नोंथांमोना थांनाय भिडिअ मोनसे पिक्सार नुदों नोंथांमोना एक्जेक्ट पिक्सारखौ आं दिन्थिजोबाखै खारन बेवहाय गुलि गावनायनि सिन दङ मानसिखौ गावथारनायनि सिन दङ बेनिखायनो दिन्थिनो हायाखै सासे जिप लाइन अपारेटरा माबादि आल्लाह आकबर होननायनि उनावनो माने फायारिं जादोंमोन बेफोर मा फोरमायो थारैनो बे जि बे एटाकआव माखासे षड्यन्त्र दंमोन माखासे खैसार दंमोन बेखौनो बे फोरमायो बिसोरनि बडि लेंगुवेजआ बेखौनो फोरमायो लोगोफोर बिदिब्ला थारैनो नोंथांमोना बुजिबाय नरेन्द्र मदिनि जि रागा आरोबाव दावखौ बावखासिगोन होनना नोंथांमोना मिथिनानै लादो थारैनो माबा मोनसेथ' गिलु बालु रिजाल्टखौ जों मोनगोन जाय पाकिस्ताननि थाखाय ओरैबायदि मोनसे थासारि जानो हागौ बिसोरो बेसेबा बोसोर बेक जानो हागौ बा ओरैबायदि मैखोम साजा मोननो हागौ जायनि थाखायनो जानो हागौ आर्मि जेनेरेला गिनानै थाखोमादों खारन आर्मि जेनेरेलनि फान्दायनायावनो बे जादों बेबायदि गोबां सासपेक्ट खालामनाय जादों आरो जुदि बियो फान्दाय मारदोंबा बियो माब्लाबाबो रैखा मोननाय नङा खारन जोंनि भारतआ दिनैसिम बेबायदि लेभेलनि मानसिफोरखौ एक्सकिउज होबोगासिनो थादों नाथाय इजराइल बायदि हादराथ' माने माब्लाबो एक्सकिउज होफेराखै इउएसए बायदि हादरा माब्लाबो एक्सकिउज होफेराखै जाबायदि इराननि आर्मिनि टप कामान्डार्सफोरखौनो गावथारबाय थायो ड्रनजों इजराइलानो जा इउएसएआनो जा नाथाय इन्डिया बेबायदि बिथिङाव दिनैसिम थांफेराखै बेबायदि टप लेभेलनि कामान्डार्सखौ आर्मिफोरखौ जेनेरेलफोरखौ दिनैसिम बेबायदि एटाक खालामफेराखै नाथाय बे बाराव माबा मोनसेथ' उल्थां फाल्थांखौ जों नुथारगोन जायखौ मदिया टारगेट लाबाय बेथ' मोगथां जानो हागौ बेनि थाखायनो आसिफ मुनिरा थाखोमानानै दङ मिडियायाव जोबोर खम फैदों लांदां फोथाराव जोबोर खम फैदों खारन लांदां फोथाराव फैनाय लोगो लोगो मा जानो हागौ बबेबा साइडनिफ्राय एटाकबो जानो हागौ बा ओरैबायदि जानो हागौ बम ब्लास्ट जानो हागौ खारन पाकिस्तानाव जेबो सेफटि गैखाया नोंथाङा मिथिगौ बा एयार स्ट्राइक जानो हागौ एबा ड्रोन एटाक जानो हागौ बायदि रोखोमनि एटाक जानो हागौ बिनिखायनो जानो हागौ आसिफ मुनिरा हाबसोखोमानानै थाबाय बांकाराव स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बुजिबाय